आच्छा थांनाय 21 जुन खालार खालि माथाम मैदेर बरफोथार गामियाव फैदोंमोन होननानै खोनानो मोननाय जादोंमोन। बे हिसाबै फानबारि मानास स्टाफआ जोंखौ फन खालामदों सासे लोगोनाव, ओमफ्राय बे लोगोआ फनखौ आंनो होदोंमोन। ओमफ्राय जेब्ला आं रायलायो आं सोङो, बे मानसिया बुंदोंमोन नों बबेनि होननानै आं सोंनायाव बे बुंदों आं मानासनि। बे हिसाबै मानास नालाय मानास टाइगार रिजर्व फानबारि रेन्जनि मानसि नोंगौ नोंनायालाय, खिन्थु दान्दिसे उनाव बियो पाब्लिकनो होदों फनखौ। खिन्थु आङो बै थाव बिनायनि खोन्थाया जाहैबाय आं स्टाफ हिसाबै बेनाव बुंदोंमोन आरोखि, जाय रायलायदों बेनाव। खिन्थु बै फनखौ उनावहाय पाब्लिकआ रायलायबाय थादों आरो पाब्लिकआ रेकर्ड खालामदों। खिन्थु आंहा मैदेर होनायनि थाखाय सोरबा पाब्लिकनाव थाइसे थाखा बिदि बिनाय रेकर्ड गैया। 1000नि खोन्था सिखांदों बेयाव निउसाव, 1000नि खोन्थाया बाद हो, 10 थाखा बा 20 थाखाबो लानाय आंहा रेकर्ड गैया पाब्लिकनिफ्राय। बेखिनि निउसखौ आङो खोनानानै खोब दुखु मोनदों। माने आंनि भइस रेकर्डिं, जितु भइस रेकर्डिं, बिसोरो भइस रेकर्डिं खालामदों आंनि भइसखौ। खिन्थु बेयो टटेलि मिसा। आं बिसोरखौ पाब्लिकखौ रावखौबो दुसिनो हाया, रावखौबो गाज्रि मोननोबो हाया। खोन्थाया जाहैबाय आङो स्टाफ हिसाबैसो रायलायदोंमोन आं। माने जोंनाव एसे थावफ्रा बिदिनो सम सम गैया जायो, आरो नोंसोर हेल्प होनो हायोबा थावखौ जों मोजां मोनगोन आरो जोङो नोंथांमोनखौबो हेल्प होनायाव थांगोन। आरो बेबायदि मैदेरा जोंनि जायफोरनाखि मानास हाग्रामाजों नांजाबनाय गामि, बरफोथारानो होन बा लोखिजरायानो होन बा बिष्णुपुर ओनसोलानो होन, जेथिंबो ओंखारखायो बे नांजाबनाय गामिफ्राव। बेखौ जोङो जायनाखि डिप्रिटेसननि खामानि बा क्षतिपुरन बा मोननांगौ बिथांमोना बे खामानिखौ जों मावगासिनोखा आगोलनिफ्रायनो। आरो बे होनाय खामानियाबो मैदेरानो होन, मोसौआनो होन, मुफुरानो होन, बेखौ जों होहैखायो। बेयाव होनायाव जोंहा जेबो उसुबिदा गैया। आरो बिनि खेथ्रआवनो सोरबा मेगन गोसाया बेबायदि माबानानै नोंनिखौनो नंगौ बायदि बानायनानै बेबायदि भइस रेकर्डिं आगारलायनाय, निउस आगारलायनाय, बेयो एकदमबारे इम्पसिबोल, माब्लाबो जानो हाया बेयो। आरो बेगाव जुदि तथ्य सहकारे फोरमान जुदि होनो हायोबा बेयाव आङो मानिगोन, आङो माबा मोनसे खालामदों। खिन्थु दा आंखौ रावबो बेथायाबो बेयाव बुंनो हाया आंदि ओरै खालामदों, ओरै माबा सोरनिबा पाब्लिकनिफ्राय फैसा बिदों, माबा 100 थाखा बिदोंनो, माबा 1000 बिदोंनो, बेयो रावबो फोरमान होनो हाया। आरो बेबायदि मैदेर होनायनि माबायाव जोङो पाब्लिकनिफ्राय बिनायनि फैसा बिनाय जोंहा मोन्थाय गैया। जोङो बर' ओनसोल पाब्लिकखौ जोङो हेल्पसो खालामो आरो जों सहाय जेब्लायबो खालामनांगोन। आरो जोङो बै हाग्रानि मैदेरा जेब्लानाखि फैयो बा मोसा मुफुरा जेब्लानाखि फैयो, बिथांमोनखौ हेल्प होनो थाखाय जों थांनांगोन स्पटआव। बे जोंनि खामानि, बे जोंनि दायथ'। बेखिनियानो।